खुलुमबाय रायजोफोर आंनि मुङा फुलमनि हाज'वारि आरोना आङो दखान होयोमोन साहा दखान आं साहा दखाननिफ्राय फैनाय समाव आंनि फैसा बेगआ लामायाव गबोदों जानो हागौ सोरबाफोर मोनदोंबा आंनो हरफिन अननानै हरफिनथार आं रिकुवेस्ट खालामो आंनि डकुमेन्टस दङ गारि लेखा दङ सना रुफा दंमोन माने सना गोदोनानिबो खोमानिबो आंनो सना रुफाफोरखौ नाङा आंनो डकुमेन्टसखौ मोनफिनबानो जागौमोन प्लिज अननानै सोरबा मोनदोंबा आंनो बे डकुमेन्टसफोरखौ हर गारि लेखाबो दंमोन ओमफ्राय आंनि एटिएम डकुमेन्टसफोर दंलाबायो बेफोरखौ मोनफिनबा आं मोजां जागौमोन हामबायगौमोन आङो जाय मोनदों आंनो हरफिन अननानै आरो बे भिडिअखौ शेयार खालामना जाय मानसिया मोनदों बिनिसिम सहैनाय बायदि आं रिकुवेस्ट खालामो प्लिज मोनदोंबा हरफिन सोरबा आं नाम्बार होगोन आंनि कन्टेक्ट नाम्बार बे नाम्बाराव बुंहरनो हागोन जाय मोनदों प्लिज अननानै आंनो बे डकुमेन्टसफोरखौल' नांगौ सनाफोरखौ नाङा आंनि नाम्बारानो जादों 8822458500 प्लिज अननानै खिन्थाहर जाय मोनदों फैसा दंमोन एसे फैसाखौ नाङा सनाखौबो नाङा आंनो नांगौबा आंनो खालि डकुमेन्टसफोरखौल' हर शेयार खालामनानै हो जाय बे फैसाखौ मोनदों बिनिफ्राय बिसिम सहैनाय बायदि लोगोफोर प्लिज आं बेंटल बाजारावनो दखान दङ जोंहा दखान आरो साहा दखानबो होयोमोन आङो साहा दखाननिफ्राय फैनाय समावनो बियो माने फैसा बेगा मोनायाव लानायनिफ्राय गबोदों अबाव गखो आं मिन्थिला प्लिज सोरबाफोर मोनदोंबा आंनो हरफिन लेखाखौ खुलुमबाय नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार अप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं गेमिं आपल'ड डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827